ना सारदोंमोन आरो ना याव दैयाव आन लाना बैसानाव ओमफ्राय नै बेयावबो ना फिसा फिसा दंबावो आरो ना नै मेरला दं बेफोरखौ खनबावाखै आरो ना फिथिख्रि आरि ओमफ्राय बैयाव सारबाय दं ओमफ्राय बै फारसे दंबावो आरो ना ओमफ्राय नाय न' बे फारसेयाव बुहुद बुरजा ना मोनदों आरो ना र' खिथाहैगासिनो दं आदाया सुबाय दं आरो ना माने हाब्रु नांबाथाय नाफोरा थैयोना बेयाव नै आदाया सुगासिनो नै बेयाव दं आरो ना नाखा नै बारलिबो मासे मोननाय जादों आरो ना नै बेस्रा बारलिया थाबावनो आरो ना सारबाय दं आबैजो साबखांबाय सासे सारदो दे ओरैनो आबै आरो नैयाव ना बासिबाय दं ना फिसाखौ बासिबाय दं आरो ना आबै ना सारना मायदिमोन द' गोसोआ सिं सादों सिं सादों सिं सादों ना मोनदों ओमफ्राय दा हराव माथो जागोन नाखौ बारलि सिन्नाफोरखौ जागोन माजे मा जागोन मैगं जानाबा ना नागिरगोन मैगं जालांनो नागिरगोन थेवबो मिथिया आरो ना नों दा हराव माजो जागोन आदसा नै आबैया ना फिसा फिसा हमबाय दं आरो ना ओमफ्राय बै फारसे दंबावो आरो ना सारनो नैफ्राव हमजोब्बाय आरो ना बे आं दहाय आगोलाव खिथानाय भिडिअआ बे मोनसेनि आरो ना दा सिङै दं थगायलायो बे सारजों नों इखौ वाइस ना सारनानै मेंबाय आं एसे बारा एथ' बिदि मेङाखै एसेल' मेंबाय नायनोसै फारसेयाव मोनगोन मोनला मोनबाय आरो ना थ'लै बेयाव नागिरगोन आरो ना बेयाव आबै नायखांबाय इयाव गैला नै सासे नै ना मोनबावदो लाबोयाव गरमफ्राव हाबनाय खोनागोन ना ओमफ्राय सिङाव मोजां माबाबाय बासिबाय फिसा फिसाफोरखौ हमनाबाबो जायो जोमै मुस्रिया लाथ'था ना माबा मा होनो इखो मावा दिसना मावा गरानो मैयासो बेरायनानै बेयावनो हानो गोथौ गोथौ बेयावनो मोदैसोमोन आरो ना ओमफ्राय आदाया नायनोसै मोनगौमोन ना बे फारसेयावथ' मोनबाय र' फुख्रि ना दंमोन आरो ना मासे 6थासो दंखोमा फुख्रिनाया ओमफ्राय मा होनोमोन ना बेखौ गावग्राखोलै सिंगिया गेदेरनि सिंगि गेदेर साला बारा गेदेर जायाखिजाया गेदेरागोन आरो ना 1.5 केजिसो बारगोन खोमा ना बै ओमफ्राय बारलिखौथ' नुखाबायानो दहाय बेयाव दं नामा होनदो दा नायदो आरो ना दंबाथाय सासिगोन बेयाव बारा गैलामोन आरो ना बेयो नै जाना थांबाय ओमफ्राय माने नाया थांफादोनो ओमफ्राय बे मुस्रि सानानै आगासिनो ना मिस्टर जोमैया दा आबैयाबो बासिखांबाय ओमफ्राय जों दा इयाव दसे थाना दै रानबाथाय ना हमनायखौ जागायनोसै आरो ना गाइस आंना ना हमनानै सुहाबदो आरो ना नै बेयाव नै बख'नायाखै दा फिनजो बख'नोसै आरो ना आङो दा थांसै आरो ना नै बे लकेसनाव सारदोंमोन जों नाखौ नैबेयाव फुख्रि रखम आरो ना फुख्रियानो ओमफ्राय जों थांसै आरो ना गय बागान गोजा नै इसा बैयाव गय बागान बेयाव चक्लेट बागान दं आरो ना ओरै आगोलाव थालिर बागान दं ओरै जों थांसै आरो ना आरो थांसै आं थांग्रोसै नै सिङावथ' बोखाराखै खेबसे बोखाराखै सानैखौ नै बेयावसो दं आरो ना ना सेंगार माखायाव दं आरो ना